Hello guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आंनि YouTube चेनेलाव आं दा थांबाय थादों मोनसे खामानि मावनो फिसा खामानि तो खुलुमबाय नोंसोरखौ जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन फंबायमोन अन्नानै आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आं माबानिफ्राय बुंदो बेंगलर उडुपी डिस्ट्रिक्टआव आं खामानि मावखांना आङो फिसा राइडिं खालामो बाइक सलायो ओमफ्राय आंथिं सासे लोगो दोङोनिया फुंखा नाम खात्रा हिर' ओमफ्राय नैबे जोंनि कम्पानिनिफ्राय बाइक दोङो बाइकआनिया बेनो सुजुकी जिक्सार आं दा थांबाय थादों बे बाइकदो ग'प्र'बो सेटआप खालामबाय ग'प्र'आवनो खालामसै ग'प्र'आवनो जाखाबाय तो गाइस थौदो बिदिब्ला थांबाय थानोसै बाइक आं मबाइलखौ स्टेन्डआव सोना लानोसै तो बिदिनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ हाजासे नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयारबो खालाम तो अन्नानै बिदिनो गोजौ जालांथों आंनि चेनेलाबो नोंथांमोननिखौ आंबो साबस्क्राइब खालामगोन तो बिदिब्ला थौदो आं कि आंनाव जोङो साबस्क्राइब किखौ होसोनोसै ग'प्र'आवनो जाखाबाय तो गाइस थौदो बिदिब्ला थांबाय थानोसै बाइक आं मबाइलखौ स्टेन्डआव सोना लानोसै तो बिदिनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो तो गाइसमोन आंनिया साबिखौ सोबाय मबाइलखौबो स्टेन्डआव सोलाबाय आं दा बर्तमान कर्नाटक उडुपी डिस्ट्रिक्टआव दोङो बेंगलरनिफ्राय 12 घन्टा लायो जोंनि जां थानाया ओमफ्राय कम्पानिफोरा नैबेनो नोंथांमोना दा नुनो हाबाय जानो हागौ तो ग'प्र'आ बाय प्रब्लेम जादों सेटिंनि सेटिं खालामबाय तो बिदिब्ला बैथिं दोङो खानाय आंनि लोगोफोरा नैथिं थाथ'हा तो थौदो बिदिब्ला अ भाई मा खबर गाखो तो थांबाय थानोसै गाइसमोन नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ ससे बेनो नै जों थानाय जायगा नैबे आंनि कम्पानि मालिकलानि न' मिथिबाय बेबायदिनो नुनो मोनगोन बरा गामि एरियायावनो बरा कम्पानिबो दोङो आरो जोंनियाव दिनै माबाबो दंमोन हेल्थ चेक केम्प होनना बुङो दा इनियाव थांथ'ला दा जों खामानियाव थांसै खामानि मावाबानो मोनजाया नालाय बाहेरायाव फैनानै बेनिखायनो खामानि मावो आङो खामानि मावगासिनो तो गाइसमोन आं थांबाय थादो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिनो लामाफोराबो बिराद समायनाखा नायदो निया लामाफोरखौबो इमान सुपारखा बे बरा लामाया नोंथांमोना नै बासबो नेबाय थादो बासबो फैथिं बासबो फैखायो नै जानथिं तामान बास फैयो तो गारिया मायबा जाबाय तो गारिखौ लाखिथ'बाय मा जादों नायनोसै ओंखारसन गारिया मा जाखो ओ गियाराव नांथाना होदो नैया जहरे दानि लोगो सासे लांदोंमोन बेयानो जाना होदो नैया नुदोंना नोंथांमोना नैयाव नांना होदो नैयाव बाइकआनो गियारानो प्रब्लेम जाना होदो से नुदोंना से एक्सुवेलि आंनाव स्पानारबो दंखायो मेकानिक नालाय मेकानिक बा थाखानांगोन आंनाव दंखायो गाइसमोन हरसन नै खुलिनाङा र' आं खुलिनि बुस्थु दानि लोगो खासि लांदोंमोन खोलैदो खोमा जाम्बाया नै आं थाखायो आंनाव नैफोर बुस्थुआ मेकानिक नालाय गाइसमोन आंनाव इफोर थाखायो आरोना बायगोनसो नामा आरामसे लासै आरो लासैबाव बायबा थांनो मोननाय नङालै नामा हा गारिफोर फैगासिनो इनि साइडथिं जोंबो थांलांसै थौदो गाइसमोन नोंथांमोना नायलांबाय थादो बेबायदिनो नुनो मोनबाय थागोन आंनि बे चेनेलाव बर'नि चेनेल आंनि
nama Boroni channel. Be channela माबानिमोन बेंज्लाय आदानिमोन बेंज्लाय बहुत लामा मायबा खालामगासिनो दोङो टार्निंबो दोंसोयो तो बेबायदि नुलांबाय थागोन नोंथांमोना जा मोजां जायगाफोरा कर्नाटकआव मन्दिरबो दोङो गोदोर मन्दिराव थांदोंमोन आंनि मोनसे हिन्दी चेनेल होबाय आरोना गान्जा फाग्ला बड' ब्लगाव आंनि मोनसे गान्जा फाग्ला बड' ब्लग दोङो गान्जा फाग्ला बड' ब्लग होनना बुङो बेयावबो आं हिन्दी होबाय थायो बेयाव आरो मोजां ब्लग मोनसेनो बाराद्राय साफा राइडनि लं राइडनि तो नोंथांमोना बेबायदि नुगोन दा आं थांनांसिगोन नै लेफ्टथिं गोदोर गारि फैगासिनो फिसा लामायावनो मेन र'डआव थांबाथ' आरो बेहा फैसो औ तामिलनि बे रागुमोन बियो सिनायनाय रागुवाना होनना बुङो आङो थ' निया गामि बाय जंगल साइसनि नोंथांमोना बेबायदि नुबाय थादोंगोन थ' गाइसमोन नैबेबो जोंनि नो फेक्ट्रिबो बेयाव सासे आंनि लोगो दोङो बेयाव थायो ओमफ्राय नैयावनोमोन जोंनि कम्पानिया केम्प हेल्थ चेक खालामनाय बेनिफ्राय आं दा बेयाव थाथ'ला बेनिफ्राय आं दा थांनोसै खामानि दोङो खामानि फिसा नोंथांमोना गाइसमोन आंनि फिसा खामानि दोङो बेखौ नुलांगोन आं खोन्थागोन बेखौ आं मा मावो मेचिन फाहामो फिसा मेचिन माने बारा गोदोरबो नङा आरोना गोदोरबाथ' गोदोरानो जासिगौमोन बेनिखायनो आं फिसा खामानि मावो कर्नाटकआव नोंथांमोना एसे बेबायदिनो आंनि फिसा ब्लगाव नुलांबाय थागोन मोजां भिडिअ मोजां बेरायनाय मोजां जायगा आरो मोजांथार नैनि जायगाफोराबो जानाय लोंनायबो बिराद मोजां खागोरदों खाथियाव नै न'खायफोरबो जायगाफोरा बहुत मोजां माने बहुत मोजां खाथियावनो मोनफैदों होननानै इसोरनि भाषा होनबाय कान्नाडा रोङो नालाय आङो कान्नाडाबो तुलुबो रोङो कान्नाडा भाषायाव मोननै दोङो कान्नाडा तुलु बेनिफ्राय आरो मोनसे कंकनि भाषाबो दोङो बेखौबो रोंगो आङो मोननैखौथ' कनफार्म रोंगो कान्नाडा तुलुखौ रोंगो ओमफ्राय निया सार्कोल मोनबाय ट्रेन मोनबाय ओमफ्राय बिराद बरिया जायगाया नुदोंना माबायदि दोङो गोजौ दंफां जा मोजां लामा जिङाव बिथिंबो कम्पानि दोङो बयलारनि खामानि माबानिफोरा थायो उरिस्सानि मानसि दं इयाव उरिस्सानि आरो झारखान्डनि मानसि दोङो आं इफोराव फैदोंमोन खेबसे मोनसे खामानि मावनो ओमफ्राय बेजाबो दोङो दा गाइसमोन जों थांबाय थादों निया लामाफोरा जा मोजां लामा मिथिगोना एकदम बिन्दास नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामबाय था आंनि भिडिअखौ थ' गाइसमोन जा मोजां लामाफोरा न'फोरा निया जा गोदोर न' बेथ' न'आ खमसे खम 50 लाखनि जागोन 50 लाखनि सायाव आरोना कार दोङो आरो माइबो गायो नैसिनिया नै न'खायथिंबो न'फोरा सब स्लेब गोजा स्लेब माने बेफोर खमसे खम 12 लाख 13 लाखनि न' आरोना बेफोरो नैयाव आं नुनाय मथे आंनि आइडिया मथे आरो आं खोन्थानाय मथे बेफोरो 12-13 लाखनि न' आरोना 12-13 लाख बा मोनसे फिसा न' जायो ओमफ्राय नैथिंबो न' दङ जा मोजां बे फरेनार टाइपनो बेलेग बेबो बिराद दामनि न'आ खमसे खम 20 लाखनि सायाव आरोना सिङाव टाइल्स गोजा ओमफ्राय बरा न' बानायो कर्नाटकआव माने बानायग्राफोराबो इन्जिनियारफोराबो मार मोनो आरोना खमसे खम न' बानायनोबा आरो बिसोरना लनबो मोनो तामान लन मोनो न' बानायनो गोदोर न' बानायनो जागा थानांगो रेसन कार्ड थानांगो खामानि दंजोबखायोना गासिनाबो खामानि मोनजोबखायो इसोरनि जायगायाव माने खामानि एख' टेनसन गैया बे गामि बायदियावनो खामानि आरोथ' सिटि जायगायाव दङसो मिडिया मेडिकेल हस्पिटाल गोदोर हस्पिटाल मणिपाल मिउजियाम कलेज आरो टुरिजिम मालपे टुरिजिम खात्रा दङ गारि फैनो होदोंमोन नुवाखैमोन आं गाइसमोन दे नुनायबा आं लाखिगौमोन दा आं नैथिं लेफ्ट हाबनानै ओमफ्राय निया गारि मा फिसा लामाथिं इमान गोदोर गारि फैदो मा गारि बेलाय साउन्डआव टुरिजिमनि टुरिस्ट दङ खोमा टुरिस्ट माने इसोर बेरायनो थांगोन आरोना टुरिस्ट गारिया बिसोरना जानला मोनला नङा टुरिस्टआनो आरोना हाबानि भारानि इनिफ्राय इसानो टुरिस्ट बेरायनो थांनायनि बिदि आरो नैबो 15 लाखनिसो न'आयनि 15 लाखनि स्लेब बानायनाय बे बरिया आरो फन खालामबावबाय गाइसमोननि आंखौ मालिक खासे फन खालामबावदो फन रायलायनि हेलो सर हाँ सर हाँ आ गया आ रहा है इधर ही हमें इल्ली हत्र इद्दे पक्कादली वो हाँ आया बोल रहा है मैं अभी आ रहे सर इधर ही सामने ठीक है ओके सर ओके हाँ ठीक है ओके सर ओके
Nih malika बुंदोंमोन मा आंखो बे फन खालामनो फैदोंना फैयाखै मेसिन खालामनो बे गैयानो आरोना ओमफ्राय आंखो स्प्रिंफोरखौ नायनो होदो मा रखम जादों स्प्रिंफोरा हामा जादों नामा बेनिफ्राय मेसिन ब्लेड लगायनो होदो काजु दानग्रा मेसिन आरोना बेबो मेसिना दै टांकि दङ ने खाथियावनो दै टांकि बेनिफ्राय आंनिया मोनबायनो जागावनिया नैफोरबो नङा दामनि बिराद दामि दामि न' खायो आरोना इयाव स्लेब फिसा फिसा एकदम नोंथांमोनाबो फैबा भारा नांगौ भारा मोनगोन भारा थानो मोनगोन ओमफ्राय नै रायलायनोसै खासेदो हाँ हाँ किधर किधर जाता है किधर जाता है ये आया हाँ काम पे नहीं दूसरा मैकेनिक है वो हेब्री में शिवगिरी उधर ट्रेन कर रहे हैं मैं उनको 3 दिन का बाद कल भेजते हैं उधर शिवगिरी में अब इधर है मेरा साथ हाँ मैकेनिक करने के है हाँ तुम किधर जाते हैं किधर कैंप में कैंप को तो नहीं गए शादी में किधर है कैंप को छोड़ता तू हाँ कैंप को भी छोड़ के आते मेरे कैंप को इधर अभी काम है ना इधर 5 मिनट छोड़ में क्या बात है 5 मिनट में मेरे को टाइम जाता है ना अभी हेब्री जाने का मेरे को 10 मिनट मेसिन खालामनाय जाबाय जोङो थांनो नागिरबाय दा फाहामखांनानै दानि खाथिखौ लास्ट फिनिशिं मारिनो आं खुलिजोबदोंमोन आं खुलिजोबना ब्लेडफोरखौ लागायजोब्बाय टाइटनो दा थांनोसै थांनो जाबाय ada cutting aja istilah cutting aja ibarat dia ಬೇಡ ಅದೇ ತುಂಬ ನಮಗೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗ್ತದಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಬೇಕು ಹೋಗ್ಬೇಕು तो guys नोंथांमोना बेबायदि काटिं खालामो काटिंआ बेबायदिनो जाबायनो जायाखै थाब खालामदो थांसै आरो बेलेग जायगायाव थांनांगौ काटिं खालामनो दाननानै होबाय दा थांनोसै दा जोंनि बेलेग जायगायाव थ' गाइसमोन नोंथांमोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दा जोङो दा थांनोसै मोनसे जायगायाव थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना चेनेलखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम बेबायदिनो नुनो मोनगोन फिसा फिसा भिडिअ कर्नाटकनि थ' थेंक इउ बाय बाय टाटा बाय जय बर' हारिनि